रोन्दि ओंखारलायबाय सोरबा रसा नांदों माबा थां नङाबो मोननाय नङाबो 2000 3000 नि मेरला फोलाबायथारदोंनो सोरबा रसा नांनानै दङबा रोन्दि ओंखारलायबाय सोरबा नै मैया हरनिफ्राय मैया अब्ला मानव गेदेर रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय नङा होनब्ला बिसोर हिनजावफोरनि माखासे कन्टेन्ट लाबोनाय आरो जाय कन्टेन्टआ जोंनि समाजनि थाखाय मुगैथाव आरो गनायजाथावि बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफैनानै दिनै जोंनि ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामफैनाया जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बर' जातिनि थाखाय मुगैथाव आरो सोंखारिथाव होननानै आं सानो रायजोफोर दा बिथांमोना बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोस्लायस्लाय मोजां कन्टेन्ट लाबोनानै जोंनो मोजां गियान होफैब्ला निश्चय समाजजों बाख्नायजागोन आरो गनायजागोन नङा होनब्ला रायजोफोर अब्ला रायजोफोर नोंथांमोना बिथांमोननि जे कन्टेन्ट लाबोनाय बिथांमोननि सायाव मा बाथ्रा बुङो जे सोनानै फैदो रावबो सोग्रा गैलिया बेसेबां सोना लाबावनो हारसिंनो बे बाथ्राखौ सासे आइजोआ बुंदों नङा होनब्ला बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो सासे हिनजावा बुंबावदोंमोन नङा होनब्ला जे 2000 3000आवनो बायनो मोनगोन आरो सासे जोंनि बर'नि गेजेराव रोन्दि फैबाय बे रोन्दियासो बिनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो बे कन्टेन्टआ जोंनि बर' जातिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब रोन्दि ओंखारलायबाय सोरबा रसा नांदों माबा थां नङाबो मोननाय नङाबो 2000 3000 नि मेरला फोलाबायथारदोंनो सोरबा रसा नांनानै दङबा रोन्दि ओंखारलायबाय सोरबा नै मैया हरनिफ्रायसो ओंखारदोंनो बियो रसा नांनानै दङ सोरबाफोर नोंसोरबो हौवाफोर रसा नांदोंबा माबार बेखौ कन्टेक्ट खालामनानै माबार थां ओंखारलायबाय सोरबा रोन्दि ससियेल मिडियायाव बिदिनोल' दावरावसै नामा जेबो कन्टेन्टथ' लाबोनो रोंखाला बेबायदि नङाबा थां भिडिअखौ नाय बेयाव स्क्रिमाव होनानै होगोन आं नाय बे भिडिअखौ माबायदि होनदों बे स्क्रिमाव आं होगासिनो दङ नाय रोन्दिखौ नाय बेखौ बैखालिखौ आंनोबो सोग्रा नांगौमोनहाय सोरबा सोग्रा रावबो सोग्रायानो गैया आंहाबो सोग्रा नांथारगौमोन बेसे हारसिं सोनानै लाबाय थाबावनांगौ जाखो बाथारबाय आं हारसिं सोनानै लानो ओइ बिगुर जनक बसुमतारी साला सैमानि फिसा साला गुन्दा साला लाजिरोङै नों आंनि लाइफआव हाबनानै नोंहा आंखौ बुंनो मा प्रजन दङ नों साला गुन्दा साला लाजिरोङै नोंखौ सिनायखाबाय आं नों कुसुगावनि जनक बसुमतारी दा साला नों आंनि फिसाय सिमांखौ सिनायखायोमोन दा नोङो जोंनि न'आव फैनानै जालांबाय खिनानै गालांबाय साला नों साला आंनि लाइफआव नों हाबनानै आंखौ बेफोरबायदि बखिबाय थानो नोंनि मा जादों आङो सैमा साला लाजिरोङै साला गुन्दा नों आंनि भिडिअखौ नायनो बायोबा नों ओंखार आंनि भिडिअआव नों हाबनानै दानाय नों आंखौ साला गुन्दा साला लाजिरोङै नों मेगन सानानै नों आंखौ बिदि गाज्रि कमेन्ट लिरना हरगासिनो दा नों मा फिसाय सानै साथाम लानाय नों नुदों बै थाला गुन्दा नों बायदि हिनजाव गिबिखौ गारनानै हिनजाव गदाय लानानै थायाखै आं साला सिखाव एक नम्बर नों साला मालायनि थाखा फैसा खावग्रा साला मोसौ खावग्रा सिखाव नोङो साला जनक गुन्दा साला लाजिरोङै आरो खनसे नुबावबा नोंखौ बेथा गोरोनाखौ हास'गोन आं हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा सासे बर' आइजो बा सासे बर' हिनजावा दिनै फंसे बाथ्रा बुंदों आरो बिथांनि बैफोरबायदि बाथ्राया जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव आरो बिथांनि जे बाथ्रा बुंनाय लेंगुवेज बाथ्रा बेफोर गाज्रि सोदोब आरो बे बाथ्राया दिनै जोंनि ससियेल मिडियायाव थानो समायामोन नाथाय मा खालामबावनो भाइरेल जाबाय नङा होनब्ला रायजोफोर दा बेफोरबायदिनि थाखायनो आंबो नोंथांमोननो कन्टेन्ट लानानै फैबाय रायजोफोर आरो बे आइजोआ मा बाथ्रा बुंखो जोंनि बर'नि गेजेराव सासे रोन्दि ओंखारदों आरो जायफोर हौवाफोरा गांहाबनानै दङ उखै हाबनानै दङ आरो हास्थायनानै दङ बिथांमोननि थाखाय 2000 आरो 3000आवनो मोननो हागोन बे बर' आइजोखौ होननानै सासे आइजोआ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों थारैनो 2000 3000आव फानग्रा सोर बर' आइजो ओंखारखो जोंनि गेजेराव आरो सोर बे आइजोआ बिनि बिसय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन लोगोसे फेसबुकाव गोबां भाइरेल जागासिनो जोंनि माखासे बर' आइजोफ्रा बिथांमोननि भाइरेल भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो